मुफुर बिहार चेनेल लोगोसे देरहासार इस्लारि यूट्यूब चेनेल नायगिरि गासैखौबो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो माखासे बाथ्राफोरखौ रायजोनि गेजेराव फोसावनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। नोंथांमोना जायफोरा जोबथेसालियाव जे रंजालि बैसागु फोरबो खुंनो थांगासिनो दङ बेखौ जायफोरा मोनथिगौ, नोंथांमोना बेखौ माबोरै खुंनाय जायो बा सोरनि अर्गानाइज खालामनायावहाय बेखौ खुंनाय जादों बा सोरनि मददनि गेजेरजों खुंनाय जादों बेखौ नोंथांमोना फारियै खोनासंनानै लालाङोब्लानो जाबाय। माने मददनि बिथिङाव जुदि बुङोब्ला जोङो मददनावहाय गोबां रायजो राजाफ्रानो अनसुंथाइ हरदों, लोगोसे बिनि अनगायै माखासे गेदेरमाफोराबो अनसुंथाइ हरनाय जादों। दा बेयावनो जोंनि नैबे टिमा बेखौहाय अर्गानाइज खालामनाय जादों। बेवहाय बबेबा मोनसे आफादनि नाम लानानैहाय बेवहाय अर्गानाइज खालामनाय जायाखै आरो जोङो बेवहाय एज ए लोगोलाय हिसाबै बा बिदा फंबायलाय हिसाबैहाय माने बेखौहाय जोङो अर्गानाइज खालामनाय जादों आरो दा माखासे बाथ्राफोरखौ जोङो ओरैहाय जोंनि बिदाफोर दङ बिथांमोननिफ्रायनो जोङो मिथिनानै लागोन। दा नोंथांमोना एसे फोरमायथिनानै हरदो जेनेबा बेखौ माबायदियैहाय अर्गानाइज खालामनाय जादों, जेनेबा इन्डिभिजुवेलि बबेबा मोनसे आफादनि नाम लानानैथ' जोङो बेखौ अर्गानाइज खालामनाय जायाखै। दा जोबथेसालियाव माबायदि पारमिसन मोननानैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दायो जोङो फैबाय थानाय 30 एप्रिल सानखालि जोङो मोनसे सेन्ट्रेल जेलावहा मोनसे बैसागु मेल हाबाफारि लानाय जादों। बिसोरो बिथांमोननि जिथु जेलार सार, जोंनि गुवाहाटि सेन्ट्रेल जेलनि जेलार सारनि अननायजों बिथांमोना बेयावनो जेल सिङावनो कनफारेन्स खालामनायजों लोगोसे जोंनिनो थाफाखानाय जिथु एनआइ नांनाय जोंनि सेंग्राफोर आफादनि एक्स एनडिपिफोर बिसोरबो बुंदों जे जोंनिबो बर'नि मोनसे कनफारेन्स खालामोबा मोजां जागोन, जिथुखि गासैबो खालामो बोसोराव खनसे। ओंखायनो जोंबो जिखिनि बाहेरायाव थानाय जोंनि गासैबो डिस्ट्रिक्टनि जोंनि लोगोफोर सिनियर सारमोन गासैबो जोंनि रायजो राजानि अननायजों थाइसे थाइनै रांनि मददजों जोंबो गोसो जानायलाय जोङो खालामनो बहुद गोसो जानायखाय जोंबो दिनै बे थांखिखौ लानाय जादों। ओमफ्राय बे अर्गानाइज खालामनायाव आंनि साइडनिफ्राय आं बेखौनो बुंनो सानो जे बेवहाय माखासे मेथाइ खननाय आरो मोसानायफोरबो जागोन। बेवहाय मेथाइ खनगिरि हिसाबै सार बिग्रायखौहाय जोङो हांख्रायनाय जादों, लोगोसे फुंजा सारखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो मोसागिरि हिसाबै गरायसरनिफ्राय हांख्रायनाय जादों। आरो बाखि माखासे बाथ्राफोरखौहाय आदा बिराजानिफ्राय जोङो मिथिनानै लागोन। प्रग्रामनि थाखाय माखासे जों रायजो राजाफोरनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव मेसेज हरनो नागिरदों। जायफोर बे गुवाहाटियाव फैनानै बे प्रग्रामाव बाहागो लाफैगोन बिथांमोना जायफोर बिथोराव हाबगोन आरो जायफोर हाबनो मोना बिथांमोननि माखासे जानाय लोंनायनि सुबिदाया माबोरै जागोन आरो आलासिफोरखौ माबोरै रिसिभ खालायगोन, दा जोंनि गुवाहाटियाव थानाय एक्स एनडिपिफ्रा बेफोरखौ बिबानाव थानाय सासे दैदेनगिरिया बे मेसेजखौ माने होनो नागिरदों। जिथु जानाय लोंनायनि खोथायाथ' एसे उसुबिदानि माबायाव फैदो, ओंखायनो जोङो मोनसे बेबस्था खालामनाय जादों जे ओंखाम जानायावहा जोंहा बहुतखिनि उसुबिदायाव गोलैना दङ बर्थमान। गतिके जों ओंखायनो ओंखामनि फालायाव बेलेग मोनसे पेकेट लान्च मोनसेबाबो जोङो बाहेरायाव थाग्राफोरखौ जानायनि मोनसे जोङो थिरांथा लानाय जादों आरो पेकेट लान्च खालामनानै। बेखिनि मेसेजखौनो जों गुवाहाटियाव थानाय एक्स एनडिपिफ्रा आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा जायफोर बे 30 तारिखनि बे प्रग्रामाव फैगोन बे मेसेजखौनो आंनि चेनेलनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय। जोंनि गुवाहाटियाव थानाय एक्स एनडिपि सासे बिबानगिरिया स्पष्ट फोरमायबाय जायफोर सिङाव हाबनाय बिथांमोनजों ओंखाम बोथिसे जानानै रंजा बाजा आरो बिथांमोनजों आखाइ हमलायनानै मोसानो हागोन, आरो जायफोर हाबनो मोना बिथांमोना खाथियाव थानानै बिथांमोनजों नाहरनो हागोन बा लोगो हमनो हागोन। बेखिनिखौनो मेसेजखौ हरनाय जाबाय।